दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सान हाबाफारि फालिदों। क'क्राझार नोगोरनि मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव दिनै 2 अक्ट'बराव क'क्राझार शहरनि साखाथियाव थानाय महात्मा गान्धी पार्कआव माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि, एमसिएलए सुजल सिंह, एमसिएलए राजीव ब्रह्म आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार देबेरी आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लादों। बिटिआर सरकार आमार सिविल एडमिनिस्ट्रेशन मिउनिसिपालिटी सकलो लग लागि आजिर आमार जितु गांधी मण्डप आछे इयात आमी आमार जातिर पिता महात्मा गांधी आरो इंटरनेशनल नन भायलेंट गुरु तेखेतर श्रद्धांजलि जनाइछु। इयात आमार गाँवबुढ़ा एसोसिएशन आमार प्राक्तन सैनिक वेलफेयर बोर्ड विभिन्न संगठन एकेलगे योगदान करिছে आरो लाहे लाहेকৈ बडोलेण्ड जेहेतु शांति হৈ আহিছে এটা हिंसा जर्जरित अंचल এটা अहिंसा परिवेश এটা আহিছে ইয়াৰ কাৰণে আজি জাতিৰ পিতা महात्मा गांधीक आमी धन्यवाद जनाও। आमी सकलो भारतबासीये गौरव अनुभव करूँ जे भारतते जे एनेকুৱা एजन महान व्यक्ति जन्म पाइছিলে जिये नेকি गोटेই विश्वखनक अहिंसार कथा शिकाई थৈ गल आरो हिंसाई जे समाजখন ধ্বংস करे अहिंसाई जे समाज गढ़े এই বাণীটো এই কথাখিনি যে সবৰ আগতে কৈ গল আৰু সকলো আজি এই অহিংসাৰ পথেৰে যাবলৈ সবে আগবাঢ়ি আহিছে। এই কথাখিনিৰ কাৰণে মই জাতিৰ পিতা महात्मा गांधीक কোটি কোটি প্ৰণাম কৰোঁ আৰু অনাগত দিনত আমাৰ অঞ্চলৰ আহি থকা প্ৰজন্মক মই অনুৰোধ কৰোঁ যে আমাৰ জীৱনৰ প্ৰত্যেকটো মুহূৰ্তত আমাৰ যিয়ে সংগ্ৰাম নাহক কিয় যি কাম হাতত নাহক কিয় আমাৰ প্ৰত্যেকটো ষ্টেপত যাতে আমাৰ महात्मा गांधीर जितु नीति और आदर्शलै सबे चलिবলৈ শিকে। कारण तेखेतर नीति और आदर्श जे आमी जुदि आगबाढ़ी যাব पारो आमार जीवनत कोनो धৰণৰ समस्या आहिब নোৱাৰে। कारण प्रत्येकটো समस्यारे आमार जातिर पिता महात्मा गांधीये এটা অহিংস পন্থাৰে কেনেকৈ সমাধান কৰিব লাগে ইয়াৰ সমাধানবিলাক দি গৈছে। তো সেই কাৰণে আমি সকলো যাতে আহি থকা সময়ত জাতিৰ পিতা महात्मा गांधीক स्मरण करार लगते तेखेतर प्रत्येकটো भैलुएबल जिबिलाक बाणी आछे এই বাণীবিলাক যাতে সকলো ফলো কৰে মই হেতুকে সবকে অনুৰোধ কৰিছো। ইয়াত শ্ৰদ্ধাঞ্জলি জনোৱাৰ পিছত আমাৰ সেক্ৰেটাৰিয়েটত শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাম আৰু ইয়াৰ পিছত কালচাৰেল কমপ্লেক্সত আমাৰ গান্ধী জয়ন্তী উপলক্ষে আমি কাৰ্যসূচী ৰাখিছো আৰু সেই কাৰ্যসূচীত আমি গান্ধী জয়ন্তী উদযাপন কৰিম। ইয়াৰ লগে লগে বিটিআৰ চৰকাৰে বহুতখিনি আঁচনি আমি আজি লঞ্চ কৰিম যি আঁচনিয়ে সমগ্ৰ বিটিআৰ অঞ্চলৰ বিভিন্ন শ্ৰেণীৰ ৰাইজক অতি শীঘ্ৰে উপকৃত কৰিব তেনেকা বিভিন্ন आसनी आज आमी लॉन्च करिम। खुलुमबाय दिनैहाय बयनिबोसिम आंनि हामलायनायखौ बावबाय। दिनैहाय 154th जोङो जोंनि राष्ट्रपिता महात्मा गांधी जीनि माने जोनोम सानखौ क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनिफ्राय फालिनाय जादों। जोबोद गाजा गोमजायैनो जोंनि मानगोनां बिटिआरनि सिइएम श्रीजुत प्रमद बर' सारा बाहाय नुजाफैदों गाहाय आलासि महरै आरो जोंनि एमएलए 30 नं क'क्राझारनि श्रीजुत लरेन्स इस्लारि बिथाङाबो बाहाय आलासि महरै नुजाफैदों। गोबां इएमआ बाहाय नुजाफैदों आरो जोंनि क'क्राझारनि डिपुटि कमिशनाराबो नुजाफैदों आरो जोंनि गोबां गावबुरा बिथांमोनहा नुजाफैदों। लायन्स क्लाबनिफ्राय नुजाफैदों आरो जोंनि बायदि एनजिअनिफ्राय नुजाफैदों। बायदि जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप बा सशियेल एक्टिविस्ट इन्टेलेक्चुअल्स स्पेशली एकाडेमिशियन्सनिफ्राय नुजाफैदों आरो जोंनि नैबेहाय क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि जोंनि स्टुडेन्टस बिथांमोनहा दिनै स्ट्रीट प्लेबो देखायदों जाहाथे महात्मा गांधीनि जे बोसोन बेखौ बयनोबो सोलोंथाइ होनो हायो सांग्रांथि होनो हायो आरो जोङो बाहाय बिबार बावदों। जोंनि महात्मा गांधी जीनि जे स्टेचु दङ बाहाय बिबार बावदों आरो जोंनि मानगोनां चिफ सार बिथाङा गोबां माखासे माने ओंथिगोनां बिबुंथिखौ होलांदों आरो जोङो बयनिबोसिम जोङो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि जानानै दिनैनि नैबे गान्धी जयन्तीयाव जोङो हामलायनायखौ बावो। जोङो फैगौ समावबो जाहाथे जोंनि राष्ट्रपिता महात्मा गान्धीजिया जे जोंखौ बोसोन होलांदों जे जोङो गोजोन लामाखौ जेब्लाबो लानांगौ आरो जोङो जेब्लाबो
माने जास्टिसनि थाखाय मावनांगौ अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय मावनांगौ बेखौ जाहाथे जोङो गोसोआव लायो आरो जेब्लाबो जाहाथे जोङो न्यायनि थाखाय मावनानै आवगायलांनो हायो आरो महात्मा गान्धीजिनि जे बोसोन मोजांखौ नायनांगौ गाज्रिखौ नायनो नाङा मोजां खोथाखौ बुंनांगौ गाज्रि खोथाखौ बुंनो नाङा मोजां खोथाखौ खोनासंनांगौ गाज्रि खोथाखौ खोनासंनाङा बे जे बोसोन होलांदों जाहाथे जोङो बयबो सुबुङानो सोदोमस्रि गोनां जानानै बेफोर बोसोनखौ जोङो लायो जोंनि समाजा होनबा गावनो गोजोन आरो न्याय बिथिङै जोङो आवगायलांगोन होननानै सानो गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन